बा नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय गसाइगाव टाउननि साखाथियाव थानाय राजा लामा खाथियाव दिनै सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि मावखुलि बेखेवदों। दिनैनि बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांजों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी आरो इएम राकेश ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। दिनै बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव राजु नार्जारी आरो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांमोनहा मा बुंदों फै बे समाव मिथिना लानि। दिनैहाय सराइबिल ब्लक कमिटि इउपिपिएलआ गावनि गोदान मोनसे मावख' बेखेवदों। बे मावख' बेखेवनायाव नुजाथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि इउपिपिएलनि मावथि फारियाफ्रा प्रमद बर' सारनि हेफाजाब मोननायजों जोंनि इउपिपिएल हान्जानि सराइबिल ब्लक कमिटिनि मावख'खौ जे दिनै बेखेवनो हाबाय, बे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बे मावख'निफ्रायनो जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनायनि खामानिखौहाय मावनाय जागोन। सराइबिल ब्लक कमिटि एबा जोंनि गसाइगाव जे ओनसोल दङ, बे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय बे मावख'निफ्रायनो बिथांमोननि जेंना जेंगोना, बिथांमोननि सुबिदा उसुबिदा, बिथांमोननि मावनां हाबाफारिफोरखौहाय जोंनि इउपिपिएलनि कर्मिफ्रा मावलांगोन आरो बयबो बेयाव जिरायफैनो हागोन। खालि सराइबिल ब्लक कमिटिनि मावख' होननानै सराइबिल ब्लक कमिटि नङा, बयबो बाहाय जिल्ला कमिटिनि जा, सेन्ट्रेल कमिटिनि जा, बा रायजो राजाफोर जा, माबाफोर माने उसुबिदाफोर जायोबा, जेंना जेंगोना जायोबा बयबो बाव फैनानै हेफाजाब बिफैनो हागोन आरो बे मावख'निफ्रायनो रायजो राजाखौहाय जोंनि मावथि फारियाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां माने हेफाजाब होलाङो, बिथांमोननि अभाब अभिजगखौ सुफुंनो थाखाय सेस्था खालामलाङो। आं बेखौनो जोंनि मावथिफोरनिसिम खावलायदों आरो दिनैनि बे सराइबिल ब्लक कमिटिनि मावख' बेखेवनाया जारिमिनाव मोनसे माइल खुन्थिया जानानै थागोन। बेयो गसाइगाव टाउननि जे नेसनेल हाइवे दङ, नेसनेल हाइवेनि एकदम सेरावनो हाब्रुबिल ओनसोल गोग्लैयो। बियो हाब्रुबिल ओनसोलनि बे नेसनेल हाइवेजोंहाय एकदम नांजाबनानै थानाय जायगायाव जे बे मावख'खौ बानायदों, बियो जोबोद बाख्नायथाव जादों। दिनैहाय सराइबिल समस्तियाव जोंनि इउपिपिएल दोलोआ ब्लक जि अफिस जों बेवहाय गायसनदों। खारन 2 मासनि उनावनो जिहेतु बिटिसि काउन्सिल इलेक्सन फैगासिनो दङ आरो बे अफिसनिफ्रायनो जोंनि जि वार्कार्सफोर दङ बा सराइबिलनि जि रायजो राजाफोर दङ, बिथांमोनजों बिराद क्लस रिलेसन लाखिनानै बिराद मोजां मोनसे सोमोन्दो खालामलायनानै सराइबिल समस्तिखौ थांनाय गोबाव समसिम जिहेतु बिपिएफ दोलोआ गाख्रबनानै दोनदों, जिहेतु जोख्रबनानै दोनदों, जिहेतु माने मानसिफोरखौ माने जुनाद बायदि अबस्था खालामनानै दोनदों। राजनितिक भाबै बा सरकारि भाबै जि मोननाय मोन्दांथिफोर दङ, जि मोननांगौ आसनिफोर दं, बे सराइबिलनि एमसिएलएआ जेरैबायदि माने थगायजोबनानै जादों। गावनि एमसिएलएनि जि 1 कौटि करि रां मोननाय बोसोराव बे फैसाखौ सिन्थाय गावनि न' बानायनाय खामानियाव बाहायदों, गावनि माने न'खरनि सुबुंफोरखौ फोसाबनायाव खामानिखौ बाहायदों। बेनिखायनो सराइबिलनि रायजोफोरखौ आं गासैखौबो दिनैनो खावलायो जे फैगौ दिनाव बिपिएफनो भट होनाय माने गावनि न'आव पापखौ माने लिंनानै लाबोनाय। गतिके बै पापिफोरखौ ज्राब गारजोबनानै जोंनि जे दिनैनि गोथार जोंनि जे इउपिपिएल दोलो, जि सैथोनि दोलो, बेवहाय जाहाथे गासिबो फैनानै जाहाथे जोंजों ज' जाजाय जोंनि नैबे सराइबिल ब्लक अफिसाव जाहाथे माने मोनसे हाबा रोखोम मोनसे परिबेस खालामबाय थायो, आं बेखौ खावलायदों। आरो मानगोनां प्रमद बर' सारखौ फैगौ जिहेतु 25निफ्राय 30 सनसिम जोङो एनडिए हिसाबै आखौ खेबसे चिफ जोंनि बिटिआरनि चिफ जागासिनो दङ। बेखायनो क'क्राझारनि गासैबो रायजो राजाया मिस्टेक खालामा बारा, बिपिएफ आरो कंग्रेसनि खोथाफोरखौ खोनासङागारा, जेबो माने थाल लायागारा राजनितिक भाबै क'क्राझारा जि गोदोनिफ्रायनो मोनसे दैक्य थानाय मोनसे डिस्ट्रिक्ट, जाहाथे बेबायदि मोनसे परिबेसखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआ इउपिपिएलनि खमसे खम 9 जन केन्डिडेट देरहानानै जाहाथे गावनि आखायाव लाखिनानै दोनो। आं बेखौ क'क्राझारनि गासिबो रायजो राजाखौ बाक्सानि जानानै आङो खावलायदों। खारन बाक्सायाव दिनै माने बिपिएफ होननायानो गुबै गैमारथारा, गुबै गैमारथारा। गतिके बे हाबाफारिखौ क'क्राझाराव जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मानो लानो हाया?
बेखायनो क'क्राझारा गासैबो इउपिपिएल जाजोबनानै जोंनि जे माने बिटिसि जाहा जोंनि बिटिसिखौ जाहा बेंनांगौ क'क्राझारावनो जोंहा बिटिसि सेन्टार जिहेतु बिटिसि आरो क'क्राझाराव सबथाय क'क्राझारनि रायजो राजाया बांसिन बेवहाय जिहेतु आखाइ दङ बे आं रायजो राजाखौ खावलायो आरोखि